बर'नि जाखांफुनाय सासे महरगिरि बिथाङानो जादों माइनाव सर्गियारि। माइनाव सर्गियारि बिथांनि गामिया टिहु टेक्राकुसियाव। दासान्दि बिथाङा बरपेटा रड हेपिलेन्डआव थायो। गिबियाव बिथाङा 2018 मायथाइनिफ्राय आगान होजेनदोंमोन सावथुन मुलुगाव। बिथाङा मिउजिक भिडिअ बानायबोनाया 7-8 नि गेजेराव जाबाय। लोगोसे आबुं सावथुन लोरगि दिङा, बिर आरो बिमा बाथुल बायदियाव रल लाबोदों। बिथांनि सावथुन मुलुगाव खामानि मावनायाव रायजो राजानि अनसायनाय मोनोब्ला आरो हेफाजाब मोनोब्ला आबुङै खामानि मावलांनो गोसोखौ बुंथिदों माइनाव सर्गियारिया। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि आखाइ खुलुमनायखौ नाजाहरदो। आंथ' दा होनोबाथाय 2018निफ्राय फिल्माव आगान होजेनदोंमोन आरो। मुभियावथ' आं गैया, आं ओरैनो फिल्माव ओरैनो साइड आर्टिस्टआवसो दंमोन। ओमफ्राय दा एलबाम आंनिया 7टा ना 8टासो जाबाय आरो ओरैनो। जेनेबा सापर्ट होयो होनबाथ' जेनेबा रायजो राजानि सायावसो सोनारनायनि सायावसो माने आवगायलांनो हायो नालाय, बेखायनो माने रायजो राजाया एसे मेसेज हरबासो माने आवगायलांनो हागोन आरो एसे। एलबामाव आं मेन रलावनो दंजोबो 8टायावबो। ओमफ्राय आरो ओरैनो फिल्म लाइनाव ओरैनो साइडआव माने एक्ट्रेसनि लोगोफोराव दं आरो। आंनि जायगाया टिहु टेक्राकुसि होनो। ओमफ्राय आं दा बरपेटा रडआव थायो। फिल्म दैदेनगिरियाथ' माने आजिखालि एक्टिंनि सायावसो माने एक्सपिरियेन्सनि सायावसो नायनानै लानाय जायो नालाय, बेखायनो माने आंनियाथ' बारा एफां ओरै टेलेन्ट गैया नालाय, बेखायनो आं हारसिं जा हायो आंनि नाजानायनि सायावसो। बेखायनो माने आं लासै लासैनो नाजालांगोन। जुदि आं उनफोराव जुदि चान्स मोनोबाथाय आं बानायलांबाय थागोन आरो। सापर्टआथ' माने रायजो राजानि सायावसो नालाय, रायजो राजाफोरा जुदि मोजां मेसेज हरोबा माने एसे जेनेबा चेनेलनि बा प्रडिउसारफोराबो एसे नायनानै मोजां मोनो आरो। बेनि थाखायनो आंथ' बुंनो थांबाथाय बिदिनो जेनेबा बानायलांबाय थानो गोसो जायो आरो। जेनेबा आं उन्दै समनिफ्रायनो माने कालचार लाइन बा मोसानाय मुसुरनाय गासिखौबो माने मोजां मोनखायो नालाय, बेखायनो अनोबा माने बिदि चान्स मोनोबा आं बानायलांबाय थागोन आरो बिदिनो। हारिमु होनोबाथ' माने जोंनि बर' हारिया ओरैनोबाबो एसां ओरै माबाखाया, बेखायनो माने जेनेबा बि सासे बै सासे माने जों गासैबो जोंनि बर' हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय जों गासैबो माने आवगायलांनांगोन, बा जोंनि बर' कालचारखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो गासैबो सापर्ट खालामलायनांगोन आरो। जोबोद दुखु नांथाव, मानो होनबाथाय बेफोरबायदिथ' जेनेबा सानफा एफा जेनेबा खस्थ' खालामनानै जुदि खालामनाय जायो शुटिंफोरखौ, ओमफ्राय आरो बिदिहाय बिदि आद्रा खिस्रा जानानै थायोबा माने गोसोफोरा दुखु मोनो, गासैनिबो दुखुआव। मानो होनबाथाय बिदिनो जाया लोङा बिदिनो ओंखाम रानै सान्दुं गोसाफोराव बिराद खस्थ'यै खालामनाय जायो नालाय, बेखायनो माने बिदि जै बानायदो माने बिदि ओंखारजोबबा मोजां जायो आरो। बिदि माने आद्रा खिस्रा खालामना थायोबा प्रडिउसारफोरा एसे दुखु मोनोबा आर्टिस्टफोराबो एसे माबा जायो आरो जेन'बा। आंनि फार्स्ट 2018 एलबाम बानायजेननाया ओरैहाय क'क्राझार गौराङाव बानायनाय जादोंमोन। सेकेन्ड टाइम तामुलपुराव बानायनाय जादोंमोन। ओमफ्राय बिदिनो ओरैहाय माने एकदम 1निफ्राय 100%खौनो होनजायो। आं बिराद ओरैबायदि माने इन्टारेस्ट दं आरोना फिल्म लाइनाव। माने आंबो सासे गिदिर जानो सानो आरो। बिदिनो मालायफोरखौ नुनानै आंनि गोसोआवबो एसे जेनेबा मालायफोरबायदि गिदिर जानानै एसे दावगालांनो सानो आरो। आंथ' ओरै गारनो साना, आं जेसां हायो माने आङो बिदि फावसायनानै थाया। आं जेसां हायो माने सिगाङाव दावगालांनो सानगोन। आं बेफोरबायदि फावसायनानै थाया। जेसां हायो आं आंनि गोसोनिफ्राय आं नाजालांबाय थागोन आरो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इस्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन।
बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360